Biskang Shalo Fine Tongtok or Shamatani Terno Kitingi, Kwai Hankor, YTF ni Achupang, Prosmi Debormani, Shak Hanmungway, Sa Salo, 9 Halahali Asrambari Amsayo, Tongnai Hindustani Te, Wanzi Bosuni Suya Nukuni, Lukurogno, Saribak Zaka, or Saribak Pandawa Bebagay, 107 Lukuroni Yago, Katal Sari, Yapharmani Bishinti, Zoto Dopani Tansa Ungmani Ter Eba, or Samatani. Terno Ruxawino Hamjak Mungte, Hakaham Yaparka, YTM ni Achungpang, Prosmit Deborma. সবই এনজয় করে শাড়িগুলো নিতে এই শাড়ি আজকে ফার্স্ট পূজার আগে দিত বলতে তো এরকম তো আমরা পাই নাই কারণ পাই নাই বলে তো দিত কিনা তাও বলতে পারবো না তবে আমরা পাইছি না আমরা জীবনে আমার নাম শঙ্করী দেবনাথ পাড়া নাম ইসলামুচরা শব্দপাড়া जों PDADC हाबमाङाव फायमान यागुलो जों गोबां मानो फुटुं डक्टर एडिगेन डक्टर बागै दङ ओमफ्राय लास्ट 2-3 दिन सिगां एसे लाम्बो कायसा कनफारेन्स दंमोन BC लेभेल कनफारेन्स अ कनफारेन्सआव फायै जोंनो जोंनि तिप्रासा बसंबो दङ ते जोंनि तिप्रासा बसंनिया जोंनि हिन्दुस्तानी दङ ते जोंनि थुलुक मुगरि रक दङ ते वानजि बसंनि बरबो दङ बरनि कायसा डिमान्ड जे दिनो प्रग्राम फायमान दिनो बंनि डिमान्ड जे एडिसि हाबांनो हयते फुटुं रक बाग जागौ ओमफ्राय फुटुं रक बागलायो गलायो बरक तिप्रासा बरखाय फुटुं मानो जों तिप्रासा रक जेरि थांना बरखाय कुन माया आबो हिनै बरक सागा ओमफ्राय सामान बिसिंगो बेलेखे आंबो खानांगा ओमफ्राय वानसुका जे बिसिगांगो दुर्गा पूजा फाय दङ ओमफ्राय तो फुटुं रक रिगनाय रक जों बिसि ब्रुम ब्रुम बागै दङ ओमफ्राय बरक माया आंगै दङ ओमफ्राय आबो वानसुकनो दिनै YTF नि अनगायै दिनै जों वेस्ट लाम्बो बिसिओ दिनै जे मानथुइ बिसिगांनि साल' जे दुर्गा पूजा फाय दङबा चिन तिप्रासा बसं याफानो बंनो जों चिनि तिप्रा मथानि नाहारमं दं जों जतनो पालगाय थांथाय दङनि आबनो रुगै जों दिनै चिनि जे मानथुइ चिनि गोजा खा फारथुइ चिनि अमित ते चिनि बायसपना ते चिनि हिन्दु संनि सायथुमुंबाय जों दिनै जे चिनि नन तिप्रासा चिनि बंनो जों जे मानथुइ सारिबा फायमानि बर'बो फायाखै थ' जों बेलाय एक्साइटेड बेलाय खादुं खाजा बर'बो कक सालायनो बिसिंथि सायमाखा जे जोंनो खुदुं रक थ' जों बागिफोरनो जों तामले खायनोबा जों दिनाव ताना रंया दिनै नरक फाइबा फायमाबगै बेलायखे हामारि माखा हामारि माने बेलायखे खादुं खाहायसि माने दुर्गा फुजानि जराव आमहागे माने चिनि दाबो अक्रा रं बिसि बागमांगो बंथानि हामारि माहागाय बखा खम माने आबो हागे मा दङ ता गायसो बेलाय गाहाम नंखा नायथक नंखा जेमानथै जों सुबाखा असुबा मानो बरकबो खाबाय खुबायनो बक्सनो यासा खाहायसि आबन बगै जेरो तिनि सारि माननाय रंनो जे सारि ना फानै रंनो बंनो खबो बेलाय हामबाय बिसिनि म बिसिनि म जे प्रग्राम अर्गानाइज खायनाय जों बंनो बेलाय हामबाय मायाफोरो असले बंनि बिसिंथि मनो याफारका जे तिप्रा मथानि बा बुबाग्रानि हारमंथ सुदु तिनि तिप्रासानो मुथांनाय आबैया जे कुलुगै तंनाय आबहाय जातिनो सिसाइ तुजनानै आबनो चिनि बुबाग्रानि हारमं ओमफ्राय जों साइड दङ चिनि हिंगाय थानसा चिनि एडिसि एयाव तंनाय तामो तिप्रासांथुन तामो नन तिप्रासांथुन तामो थुरुक मुगलिंथुन तामो हिन्दुस्तानिथुन तामो चिनि बेंगलि बायथुन जों जतनो बेबाग नये ओमफ्राय चिनि बोखाव जुदि वान सुमाय दंहाय जों तिप्रा मथा सुदु तिप्रासानो चिनि नायकला हांगाय दिनै फुजा खाना फुंगायखानो फुजा दिनै जों बंग्र सारिबाग फाने आबहाय चिनि कोनो मिनिं फ्रि ओमफ्राय आं आबनो सारा मुसंगो चिनि बुबाग्रा नाहारमुं ते तिप्रा मथानि नाहारमुं थानसा आजागा कोनो जातिनि बेदाबेद फ्रि जत जातिनो थैनो जों बसगांगाव गुनाय आबनो चिनि नाहारमुं ते चिनि मेसेज बुबाग्रानो बरक मनक कजा खाजे आसुक बसर CPM फायगा गोबां पार्टी फायगा तिप्रा मथारक फायमानि यागलो जे रकम सुख शान्तिके एलकाव मा तंग हागे आगिनि जरग मा तंगया आबन बगै बरक बुबाग्रानो बेलायगे हामबायरिओ ते मन हामबायरिओ जे चिन बुबाग्रा केबो निने आनि हिया जतनो न समन खायनायो आबन बगै बरक बुबाग्रानो तेबो हामबाया फथेता Bureau Report, Khompoi.